आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों जोङो स्पेसियेलि सावरायदों आरो खोथा बायदियै मैया आसाम एसेम्ब्लिनि जि बाजेट माने जि मोनसे एसेम्ब्लि सेसन सोलिबाय थादों बे एसेम्ब्लि सेसननि गिबि सानावनो अन रेकर्ड बिथाङा हाउसनि गेजेराव मोननै बाथ्राखौ स्पेसियेलि रायखांदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा 2020-27 जानुवारिनि बे एकर्ड बायदियै 3.1 गहपुरसिम जि सिमा बारायनांगौ सनितपुर आरो बिश्वनाथनि गामि सोसननांगौ बेखौ मावफुंनाय जासिगोन आरो लोगोसेनो कार्बि आंलंआव थानाय बर' फिसाफोरनि जि गोलाव समनि जि दाबि एबसुनि आरो बर' रायजो राजानि दाबि एसटि हिल मर्यादा होनांगौ बर'फोरखौ आमरि कार्बिखौ एसटि प्लेन मर्यादा होनांगौ बेखौ होनो थाखाय सरकारा खामानि मावगोन बे बाथ्राखौ अन रेकर्ड मैया बिथाङा फोरमायदों हरखाबैब्लाबो जों मोनसे स्पेसियेल हाबाफारि जों लादों आरो बे हाबाफारियानो जाबाय बड'फा चिल्ड्रेन पार्कआव थानाय बड'फानि जि माने मुसुखा बे मुसुखायाव जोङो बड'फाखौ मान होनानै जों बिबार बावदों आरो बिथांनि सोरगोआरि जि जिउमानि आलो गोजोन आरो अराय बर' फिसाफोरनि सायाव बिथाङा जाहाथे गोख्रोङै आरो राफोदै थांना थानायनि थाखाय जोंनो बोर सारस्रिहरो बिनि थाखाय जों आर'ज गाबदों आरो लोगोसे आनान गसायनायावबो जोङो बोर बिदों जे दिनै मोनसे जोंनि स्पेसियेल जोंनि सान बे साना जाहाथे मोगथाङाव मोजां सान हिसाबै जाहाथे जाफुंसार महर मोनो आरो बेखायनो जों आलारि बाथि फोजोंनाय आरो केन्डेल लाइट जोङो बेयाव खालामदों बाथ्राया जाहैबाय जे थांनाय 29 आगस्टआव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो 27 आगस्टआव एबसु आरो एनडिएफबिनि मोनब्रै आफाद इउनाइटेड एक्स एनडिएफबि फराम जोङो जथायै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों जोङो स्पेसियेलि सावरायदों बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव आरो बिथाङा खोथा होदों जे बिटिआरनि जि मोनसे मेजर दफा दङमोन 3.1 बे 3.1 गामि सोसननाय आरो गहपुरसिम सिमा बारायनाय बे बाथ्राखौ गोख्रैनो मावफुंनो थाखाय आरो खोथा बायदियै मैया आसाम एसेम्ब्लिनि जि बाजेट माने जि मोनसे एसेम्ब्लि सेसन सोलिबाय थादों बे एसेम्ब्लि सेसननि गिबि सानावनो अन रेकर्ड बिथाङा हाउसनि गेजेराव मोननै बाथ्राखौ स्पेसियेलि रायखांदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा 2020-27 जानुवारिनि बे एकर्ड बायदियै 3.1 गहपुरसिम जि सिमा बारायनांगौ सनितपुर आरो बिश्वनाथनि गामि सोसननांगौ बेखौ मावफुंनाय जासिगोन आरो लोगोसेनो कार्बि आंलंआव थानाय बर' फिसाफोरनि जि गोलाव समनि जि दाबि एबसुनि आरो बर' रायजो राजानि दाबि एसटि हिल मर्यादा होनांगौ बर'फोरखौ आमरि कार्बिखौ एसटि प्लेन मर्यादा होनांगौ बेखौ होनो थाखाय सरकारा खामानि मावगोन बे बाथ्राखौ अन रेकर्ड मैया बिथाङा फोरमायदों आरो खोथा बायदियैनो दिनै आसाम एसेम्ब्लि जादों आरो लोगोसे दा नैबे समाव आसाम केबिनेट सोलिगासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर'नि सोमावसारग्रा आफादजों सावरायनाय बायदियै बाउन्डारि कमिसन बिटिआरनि जे एकर्ड बायदियै दानाय बे कमिसननि रिकमेन्डेसन बायदियै गिबि फेजआव 71 भिलेजनि सायाव जोङो गोथौयै गुवारै सावरायनाय जादों आरो गासै बिथिंखौ लानानै तन्न'यै जोङो रोखायै सावरायनाय जादों सायाव नायबिजिरनानै दिनैनि आसाम केबिनेटनि गेजेरजों 41 गामिखौ बाउन्डारि कमिसना रिकमेन्ड खालामनायनि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथ गहपुरसिम बिटिआरनि गामि एडमिनिस्ट्रेटेड भिलेज बिटिआरआव इनक्लुड खालामनायनि थाखाय केबिनेट मर्यादा होगोन बिनि उनाव नटिफिकेसन ओंखारगोन आरो बिनि थाखाय दिनै जोङो इसोरनियाव आर'ज गाबदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोङो माने बिथांनि मुसुखायाव जोङो माने आलारि बाथि फोजोंनानै जों बिथांखौ मान बावदों आरो बे स्पेसियेल हाबाफारिनि गेजेरजों बर' हारिनि थामोनथा रैखाथि बड'फानि जि सिमां दंमोन संकष्ट सदिया बेखौ गहपुरसिम लांनायनि जि एजेन्डा बड'लेण्ड बा बिटिआरनि सिमाखौ बारायनाय आरो बर' कसारि काउन्सिल जि गोदोनि नीलाचल दानि BKWSC बेखौ गामि नटिफिकेसन खालामनाय कार्बि आंलंनि जि एसटि हिलनि एजेन्डा बे गासैखौबो संबिधानिक भाबै मावफुंनायनि जि प्रक्रिया बे जिहेतु आरम्भ जाबाय आरो बे आसाम केबिनेटआ जाहाथे मोगथाङाव जाहाथे जाफुंसार महर मोनो मोगथाङाव बर' रायजो राजानि सिमाङा जाहाथे जाफुंसारो बेखौनो जोङो मोजां हास्थायनानै इसोरनियाव जों आर'ज गाबनायजों लोगोसे आसाम केबिनेटखौ जोङो दिनै बरायनायजों जोंनि जि मोनसे गोलाव समनि जि मोनसे हास्थायनाय लुबैनाय बे मोगथाङाव मोजाङै जाफुंसारथों दिनै जोङो बेखायनो बेयाव गेदारिं जादों आरो बे जि प्रक्रियानि गेजेरजों गिबि इनिसियेटिभ हिसाबै 41 भिलेजआ बेयाव माने नटिफिकेसन जागोन जोंनि रायलायनाय बायदियै 15 अक्ट'बरनि सिगां रिमेनिं माने 71नि आद्रा थानाय गामिया नटिफाइ जागोन आरो फेस मेनाराव नभेम्बर डिसेम्बर बेबायदि सोसनलांनायनि थाखाय 400-500 जिखिनि गामि दङ सनितपुर बिश्वनाथाव माने रेभिनिउ भिलेज फरेस्ट भिलेज FRC भिलेज आरो लोगोसे
माने कामरुप दरं नलबारि बरपेटा धुबुरी बङाइगाव खोलाहा थानाय जि 95 डिसपुटेड भिलेज बेखौबो सोसननायनि थाखाय आसाम सरकारा खामानि मावगोन होननानै खोथा होदों। दा आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बे प्लेटफर्मनिफ्राय बे मोनसे गिदिर इनिशिएटिभखौ लानानै बिथाङा मावफुंनायनि थाखाय जि प्रेक्टिकेल महर होनायनि जि इनिशिएटिभखौ बिथाङा दिन लादों बेनि थाखाय जों धन्यबाद बावदों। आरो बिटिआर काउन्सिलनि मुरब्बी CM प्रमद बर' बिथाङा बे गासै प्रक्रियाखौ सरकारनिसिम लाना थांनानै काउन्सिल सरकार आरो आसाम सरकार जि मोनसे इनिशिएटिभ लाबाय बिथांखौ धन्यबाद बावदों। भारतनि प्रधानमन्त्रि नरेन्द्र मोदी नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोना बिटिआर एकर्डखौ आखरे आखरे मावफुंनायनि थाखाय जि मोनसे स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जयेन्ट मोनसे एफर्टआव बिथांमोना गोसो गुदुङै हाबा मावदों बिनि थाखायबो जों धन्यबाद बावदों। दा बे जोंनि जागायजेननाय गोबांनियाव गोबां माखासे सोंलु गोबां माखासे दिनै माने केबिनेटआव मर्यादा मोननायनि उनाव गोबां कुइसन थानो हानाय जे जोंनि गामिया हाबगोन ना हाबा जोंनि ओनसोला हाबगोन ना हाबा बा बेखिनिल' मानो जाखो। दा बे मोनसे बिगिनिं इनिशिएटिभ आरो बे दरजाया गेवनाय लोगो लोगो फेस मेनाराव बेयो हाबाफारिया जागोन। बाउन्डारि कमिसना अलरेडि गासै गामिफोरनि हिसाब निकासखौ तथ्य पातिखौ लाजोब्बाय आरो फेस मेनाराव जिहेतु माखासे इन्टारनेल आरो क्रिटिकेल इस्युफोर थाबाय दा बेखायनो फेस मेनाराव रिकमेन्डेसननि गेजेरजों नटिफिकेसना फैबाय थागोन। बे खोथाखौ आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा स्पष्टयै बुंदों। बाउन्डारि कमिसनाबो स्पष्टयै खामानि मावगासिनो दङ आरो एबसुनि जाय मेम्बार खोरोमदाव औवारि बिथाङाबो बाउन्डारि कमिसनाव पजिटिभलि रल प्ले खालामनानै खामानि मावगासिनो। जि बिगिनिं बियो 100% बियो जोंनि थाखाय नङाब्लाबो नाथाय बे मोनसे बिगिनिं इनिशिएटिभ गहपुरसिम एक्सटेनसन जानायनि जि मर्यादा बिटिआर काउन्सिला जे गहपुरसिम सहैसिगोन दिनैनि समाव बियो सेटेलाइट मेनाराव बियो इनक्लुड जागोनब्लाबो लासै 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 बे खाथि खाथि साखाथियाव थानाय गामिफोरा जेला कभार आप जागोन आरो फुल फ्लेजेड कन्टिगुवास मेनाराव दिनै माने बिटिआरनि बाउन्डारिया गहपुरसिम माने एक्सपान्ड जागोन। जोंनि ओनसोलनि माने दिनैनि 40टा समस्तिया 60टा समस्तियाव मर्यादा मोनगोन। दिनैनि मोनबा जिल्लाया 6-8टा जिल्लायाव मर्यादा मोनगोन आरो जोङो मोनसे गुवार आरो गोलाव ओनसोलखौ लानानै बिटिआर बा 6 सिडुलखौ एडमिनिस्टार खालामनो हानाय बे क्षमता बे एडमिनिस्ट्रेटिभ बे एक्जिकिउटिभ लेजिस्लेटिभ आरो गासै फाइनान्सियेल पावारखौ मोननायनि जि मोनसे प्रक्रिया बे फाइनेलि मोनसे मर्यादायाव थांसिगोन आरो फैबाय थानाय नभेम्बर डिसेम्बराव लास्ट माने नैबे सरकारनि पार्लियामेन्ट सेसन जागोन। बे सेसनाव बिटिआर जि सुक्तिनि सायाव जि माने एमेन्डमेन्ट लाबोनानै बेखौ एक्ट अफ पार्लियामेन्ट आइननि मर्यादा बा आइनारि संबिधाननि मर्यादा होनांगौ बिनि थाखायबो जोंनि खामानिया सोलिगासिनो दङ आरो बिनि गेजेरजों बिटिआर सुक्तिखौ आइन भाबै 6 सिडुलनि बे माने बेन्दोङाव मर्यादा होनायनि गेजेरजों गासै बिथिंखौ जोङो मोनफुंनायनि थाखाय हाबा मावगोन। बर' कसारि काउन्सिलनि गामि नटिफिकेसननि थाखाय जोङो हाबा मावनायनि थाखाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो गामि नटिफिकेसनाबो गोख्रैनो जागोन। कार्बि आंलंनि बर'फोरनि ST हिलनि मर्यादाया बेखौ लानानैबो माने जोङो सावरायबाय थादों आरो गोख्रैनो CM बिथाङा भारतनि नखर मन्थ्रि बिथांजों स्पेसियेल पलिटिकेल लेभेलनि डिसकासन खालामनायनि थाखाय जोंनो खोथा होबाय आरो बे गासै बाथ्राखौनो जों दिनै मोनसे गोजोननाय मोनसे गोग्गानाय आरो बे सुक्तिनि मोनसे देरहासारनाय बिगिनिं इनिशिएटिभ हिसाबै मेजर जिहेतु दफा दङमोन जे गामि सोसननाय सिमा बारायनाय आरो कार्बि आंलंनि बर'फोरनि ST हिलनि मर्यादा बर' कसारि काउन्सिलनि गासैबो फोथायो आरो गोसो गोरबोजों जों बरायो। गोजोन्थों। दिनैनि केबिनेटनि गेजेरजों डेफिनेटलि बिथाङा टुइटारनि गेजेरजों फेसबुक वाट्सएपनि गेजेरजों आरो बिथाङा प्रेस मिट खालामनानै बे बाथ्राखौ फोसावगोन बा बे केबिनेटनि जि डिसिसन जाय बिथांमोना कनसार्न मन्थ्रि बिथांमोना प्रेस मिट खालामनानै बेखौ फोसावगोन आरो खोब गोख्रैनो दिनैनि आसाम केबिनेटनि जि माने केबिनेट डिसिसन बेयो जोंनि माने निउसाव बा मोगथाङाव बेयो फैगोन। दा बेखायनो बे समाव जोङो बे केबिनेटनि जाफुंसार महर मोननायखौ लानानै जों दिनै बे हाबाफारिखौ मावफुंबाय आरो केबिनेटखौ जों बरायबाय। गोजोन्थों।